सोलोंथाइखौ जौगानाय फारसे नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बेसेन नाङालासे गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादा हाबाफारि लादों। बेबादिनो गुन गोनां सोलोंथाइ, गोजों इयुन आरो गोहो गोनां लाइमोनफोर खालामनो थाखाय सोलोंथाइ होनायनि थांखिजों थांनाय 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखेवदों थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनि थाखाय। बेबादिनो सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय कारिगाव हाइ स्कुल, खालिफुख्रि हाइ स्कुल, खुनियाबासा हाइ स्कुल, सालाकाथि इंलिश मिडियाम स्कुल, सिनियर सेकेन्डारि स्कुल, बिटिपिएस हाइ स्कुल, सालाकाथि हाइ स्कुल आरो दलामारा हाइ स्कुल। बेबादिनो 12 नं सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 8 फरायसालिफोरनि फरायसाफोरनि थाखाय कक्राझार जिल्ला कमिटि, सालाकाथि ब्लक बिएसइउ आरो सालाकाथि ब्लक लाइमोन बिपिएफनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै बर', इंलिश आरो एसामिस मिडियामनि फोरोंथाइ मावबादाखौ बेखेवदों। बे हाबाफारियाव दाब दाब फरायसालियाव बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु बिएसइउनि लेङाइ आफादगिरि सन्तोष झा, चक्रमि बसुमतारी, बारग' भिडिअ कुमुद चन्द्र बसुमतारी मोना बाहागो लायो।